आं दिनै बे दुखुनि साननि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे पार्टि फुरथिनि बाथ्राखौ जालदाब दोनथ'नानै एज ए हल बर' जाथिनि गेजेराव सानसे समाव, थामहिनबा सम्भब जुदि जायोब्ला एप्रिल मेनि गेजेरावनो All Bodo National Convention or Conference खुंनानै जेसेबां बर'नि मेलेमजिबिफोर दं, गोरों गोरा दं, आफादफोर दं, हानजानि मानसिफोर दं, बिथांमोनखौ लेंहरजोबनानै खुला खुलियै सावरायस्रांनानै बबे लामाखौ लानाया गाहाम जागोन, बर' हारिखौ रैखाथि होनांगौब्ला, आलादा बड'लेण्ड हादोरखौ मोननांगौब्ला बेनि सायाव थांखि लानांगौ होननानै आं दिनै बे गोथार आद्य स्रादनि गेजेरजों आङो खावलायहरबाय, आं आर'ज गाबहरबाय। दिनैनि सानाथ' दुलाराय बर' हारिनि थाखायनो बिराद दुखुनांथाव सान। बिथाङा आलादा बड'लेण्ड हादोरखौ सोरजिफिननो थाखाय गोदोनि गोजाम मावसोम हानजानि सोद्रोमाफोरखौ बुथुमफिननानै 2022 मायथाइयाव डिसेम्बर दाननि 18 तारिखआव All Bodo Ex Volunteer Force Organisation आफादखौ दानाय जादोंमोन। बोसोरनैसोनि गेजेरावनो बिथांनि लिडारशिपआव गोबां जिल्ला कमिटि दाखांबायमोन। इन the mean time दाखालि डिसेम्बर दानाव दिल्लीसिम थांनानै भारत गभर्नमेन्टनि राष्ट्रपति, President of India, Prime Minister, Union Home Minister आरो ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि जुवेल अराम आरो ल मन्त्रि सासे दंमोन, आंनि बे लोगो, बिथाङा जाबाय अर्जुन राम मेघवाल, बिथांमोनखौ लोगो हमबोनानै आलादा बड'लेण्ड हादोरखौ मानो नांगौ बेनि सायाव 55 ना 56 पेजनि मेम'रेन्डाम होनाय जादों। बेनि उनाव नै बिथाङा दाखालि फेब्रुवारि दाननि 22 तारिखनि फुंबिलियाव बायजोआव ओंखारनाय समाव हरखाबैनो स्ट्रक जानानै बिथाङा रुंसारि जालांबाय आरोखि। दा दिनै बिथांनि गोथार आद्य स्राद्ध, बेयाव आंबो फैनो हानानै गोसोआव खोब गोजोननाय मोनो दुखुनि गेजेरजोंब्लाबो। दा दिनै बिथांनि बे गोथार स्राद्धनि दिनाव आङो दलेन कुमार ब्रह्मनि रुंसारि जिउ सोलेरनिसिम रोजा रोजा रिभलिउसनारि ट्रिबिउट्स आं जासिहरबाय आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनिसिम गांसे मेम'रेन्डाम एबा लाइजाम हरनाय जाबाय। बिथाङा जेरावखि थाया मानो बे गोथाङै थानाय बुहुमनि बर' फिसाफोरनो आलादा हादोर सोरजिनायनि सोमावसारफिननो थांखि लानायाव नांगौ रोखोमनि जाहाथे थुलुंगा हरो, गोहो बोलो हरो, सुबुरुन हरो, बेखौनो आङो खावलायबाय आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय, बिथाङा जाहाथे आफा आनान गसाइनि खाथियाव सोरगोफुरियाव आलो गोजोनै जुगामियै जाहाथे जिरायनो खाबु मोनो। बर' समाजाव बिथांनि बिहोमाया माबोरै थालांगोन? दलेन कुमार ब्रह्मनि जिथु बिहोमा, बेखौ दिनै बुंनानै फोजोबनो हाया। सेंग्रा समनिफ्रायनो बे सासे बिराद गिनो रोङै, थैनाया माखौ होनो, गिनाया माखौ होनो बेखौ बुजियामोन। बिसोरो थै थां मावनांगौ, जुजिनांगौ, सोमावसारनांगौ, फाइट खालामनांगौ, बेखौ बुजियोमोन। इनडमिटेबल स्पिरिटनि मानसिमोन आरोखि। बिटिसिनि सोमावसारनाय समावबो बिथाङा थैस' थांस'यै बै समाव एबसुनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन 1982-83नि गेजेराव। बै समनि आननिवेदित गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि बिथाङा सासे मैखोम गाहाय नेहाथारि महरैबो बिबान बानलांदोंमोन। 1987नि 2 मार्चनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे बड'लेण्ड सुबुं सोमावसारनाय जुरिजेननाय जादोंमोन, बे समावबो बिथाङा सासे गोख्रों भलन्टियार हिसाबै बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। बेनि उनाव फैयै फैयै नोंनि आंनि समाजनि हारिनि इन्टेलेक्सुयेल्स मेलेमजिबिफोरनि थुलुंगा होनायजों जाबजों बिथांमोना गावस्राबो गोसोआव गाबखांनाय थाखानायखाय 2022 मायथाइनि 18 डिसेम्बराव गोदोनि जेसेबां गोजाम भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोर दंमोन, बिथांमोनखौ बुथुमफिननानै खनथुमफिननानै गोख्रों मोनसे आफाद दानाय जाबायमोन आरो।